Na는 mesut aja. Ini full zaman-zaman dulu. Fipin siapa ang? Serba langbai naniku जोंहानि मा नाम नानि बिदांस्रि वारि गामिया गामिया आमलाइगुरि उदालगुरि ना जिल्ला उदालगुरि जिल्ला ओमफ्राय भुटियासां ओमफ्राय बहा फरायदोंमोन बे नोंनि गथ'आ उदालगुरि कलेजाव उदालगुरि कलेजाव मा फरायदोंमोन एमए ओमफ्राय बे गोमानाया सानबेसे जाखो मास मोनसे जासिगोन मास मोनसे जाबायना फैथाराखै जेबो खबर मोनाखै फनबो हरा ओरैनो बहा थांदो बायदि नोंनि मथे बहा थांदो इखौनो दा मिथियानो दा मा खावलायहरगोन दा फिसाजोखौ मा खावलायहरगोन दा न'आव फैनांगौ आरो न'आव फैनांगौ मोजाङै मोजां न'आव फैनांगौ फिसाजो गैयिनिफ्राय माबायदि दिना सोलिबाय थादों नोंथांनि सान्थि गैया जि जानो लोंनो सुख गैया सानैजों गाबख्रावलायबाय थायो जोङो बिमाजों बिफाजों नायबावगौमोन आं जोंहा नानिखौ नायगौमोन आं होननानै बुंबाय थायो बिफाया गोसोआव माबाफोर सन्देह दं नामा फिसाजोआ दे माबाफोर गाज्रि अलखदाव गोलैदों होननानै बेफोरबायदि बबेबा माबाफोरसो खालामबायदां होननानै आं सानखाङो लांनानै बबेयाव माबा खामिखो सोरबा लांखो बेसे गोबाव जाखो गोमानाया मास मोनसे जासिगोन सोरखौबा लांदो होनना सानदों ना गावनो बहाबा ओरैनो थाखुमाहैदों होननानै सानदों सोरबा लांदो ना मादो दा बुंनोनो हाया माबाखौनो मिथियासै आरो जुदि सोरबा लांदोंबा फैफिननो थाखाय मा बुंगोन नोङो फैफिननांगौ जों मोजाङै मोजां सावरायगोन आरो नङा होमबा न'आव सावरायगोन दलद न'आव फैनांगौ जों एकदम गोसोआनो सान्थि गैया आहा फिसाजोखौ मा खावलायगोन फैफिननो होगोन फिसाजो गोमायैनि सिगां बिमा बिफा जानानै माबाफोर सन्देहफोर दंमोन नामा फिसाजोनि माबाफोर दुखुथियाफोर बा सिरि थानाय बा सोरजोंबा नांलायनाय माबाफोर सन्देहफोर दंमोन नामा नांलायनायखौथ' खोनाफेराखैमोन जेरावबो फनजों फन बा गिलुं थानाय फनजों फन बिदिबायदिनो खनसे माबा दुमखि दुमखा बायदि खोनादोंमोन आं ओमफ्राय आं बुंदों मा सोरजोंसो रायज्लायबाय थादो आं खनसे रायज्लायनाय खोनासंहोलाय आंनो होनना बुंदोंमोन आङो ओमफ्राय बियो सोरजोंसो रायज्लायदोंखाय आंलाय होननानै बुङो खैजन दं नोंसोर न'खरावहाय बिमा बिफा सानै आरो फिसाला सानै फिसाजो देरसिना फिसाजोआ उन्दै फिसालाया गिदिर दा ससियेल मिडियानि गेजेरजों मा खावलायनो रायजोफोरखौ जायनि नुयो नोंनि फिसाजोखौहाय खोन्थाहरनो थाखाय मा खावलायहरो जायनो नुयो बेनो ओमफ्राय जोंहा फिसाजोखौ न'आव खिथाहरनांगौ गोमाना दं मा बुंगोन बे समाव फिसाजोआथ' गोमादों आं न'आव फैफिनजानो लुगैदों आं सासेल' गथ' आं फरायहोबावनो सानदों आरो मानो बेफोरबायदि सोङावला मानो बबाव दङ मा थाखो मानो थांखो गोसोआ जोंहा गोजोननाय गैया दिनैहालागै जों गथ'खौ न'आव फैफिनजानो लुगैदों आरो जोंहा आरो सिमां दंबावो फरायनाय गथ' आं जेरैबाबो नांथारगौ आरो आं जेरावखि जा नुनायबाबो न'आव माबा मोनसे गोसो नुजाफैबा आं गोसोखौ मोजां मोनगौ आरो आं गथ'खौ आंनो सोरबाफोर नुयोबा खोन्थाहरनांगौ आंखौ मदद खालामबा आं रायजो राजाखौ खावलायबाय बहा फरायदोंमोन बेयो उदालगुरि मा मुंमोन बिदांस्रि औवारि मा फरायबाय थादोंमोन एमए मा समाव गोमादोंमोन मास मोनसे जासिगोन आरो न'निफ्राय गोमादों न'निफ्राय फुङाव बायजारनिफ्राय गोमादों न'निफ्रायनो गोमालांदों मा समाव मा फुङावसो जों सिरि मोननानै उनाव नागिरदों आरो जोंखौ दिनै ससियेल मिडियानि गेजेराव मा बुंनो थांसै बिफानि अननाय बिमानि अननाया बेसेबां गोथौ होननानै मा फोरमायहरनो सानदों दिनै नोंथांमोना बेसेबां खस्थ' दं दायो जोंथ' आरो बिराद खस्थ' जानो लोंनो खहाबा मानो खहाबा एकदम बबाव मोनगोन बबाव मोना हावा रावा नागिरगासिनो जेरैखि जायाबाबो जोंनो गथ'खौ नांगौ आरो जों एकदम रावा नुजाफैनांगौ न'आव जों गुरैयै जों गथ'खौ नांफिनगौ मोजां न'आव फैनांगौ बेल'सो आरो होमबानो जोंनि गोसोआ गोजोनगोन बिथाङा आन्दायनासो बहाबा दङ ना माबाफोर सन्देह दङ नोंथाङा सन्देहथ' आं मा बुंगोन जोंखौथ' फोरमाया बे सन्देहथ' जों जेबोथ' माबायाखै आं सिगाङाव फोरमायाखै जोंथ' आंखौ मा बुंदों जों बेखौ मिथिया आरो सन्देहथ' जों जेबो गैया आंखौ फोरमायोबासो आं मिथिगोन नोंनि फिसाजोआ जिहेतु गोमादों दा मा खालामनो सानदों नोंथाङा बिथांखौ फैफिननायनि बेलायाव आंथ' फैफिननायखौनो बिराद लुगैथारदों आं नांथारगौ गथ'खौ आं न'आवनो सासे फरायनो दङ
गथ' सानैल' आंनो गथ'खौ न'आव फैफिनबा आं बिराद गोसोआ बिमाजों बिफाजों गोजोनगोन आं आरो ससियेल मिडियानि गेजेरजों मा बुंहरनो सानदों जे नोंथाङा दि जिबायदि जों फैनाव नुफैबाय नोंथाङा सासे अबस्था खस्थ' खालाम